Hello लोगोफोर गुड मर्निं गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिराद गोबाव जाबाय आरो ना भिडिअ लाबोयैया दिनै माने नोंथांमोननि सिगाङाव फेमिलि ब्लग लाबोनो सानदों जों थाबाय राजाया उन्दुगासिनो नै इयाव बेनिफ्राय बेजों लोगोसे बिमाया आं माने फेमिलि ब्लग लाबोनो बिराद नाजागासिनो दं आरो ना लोगोफोर माने लाजियो होननानै केमेरायाव मोखांखौनो देखाया आंनि हिन्जावा बेनिफ्राय दिनै माने सेस्था खालामथारगोन आरो आं ना दिनै जुदि केमेरा मोखां नुजायाबा ना भिडिअ जुदि बानायाबा आं हिन्जावखौ गारगोन आरो ना लोगोफोर पुरा माने गारखाथारगोन आरो ना गुबुनफोरनि बायदि गारनानै माने लाफिननाय माबानाय बिदि खालामा आरो ना भिडिअ लाजाना लाजाया नोङो हा लाजाना लाजाया ओरै मोखां देखाय ओरै भिडिअ लाजायाबा खिन्थु आङो न'निफ्राय ओंखारगोन दे बेखौ मिथिखावले साबि आरो बिराद लाजिदों आरो ना Raja, ya udah neser, gosle, ya, belai, kata belai, nay, pupu, Raja, hello, joldi fokus koro, ini lah, tapi video lah, tapi oleh yang gargan deh, gitu nih kabai. मोजां नोंहा देखाय आरो दिनैनिफ्राय फेमिलि ब्लग लाबोबाय थानांगोन नोंखाबाय लाबोआ खोन्था दिनै सुरु खालामबाय आरो ना फेमिलि ब्लगखौ स्टेपनि बाला हिन्जाव डाइरेक्ट गारखागोन आरो ना फेमिलि ब्लग लाबोआबा दिनैनिफ्राय नै माबा लाबोगोन ना खोन्थाखा डाइरेक्ट खोन्था रायजोफोरनो दिनैनिफ्राय जासिगोन आरो ना लोगोफोर फेमिलि ब्लग ना नोंथांमोना नुबाय थागोन सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय जेबो बुङा ना साबि खिन्थु बाला हिन्जाव गारगोन खिन्थु बुंखाबाय ओमफ्राय नै बेजों जोंहा राजाया उन्दुगासिनो दं आरो ना नै लोगोफोर फाइनालि जोंहा राजाखौ नै दिंदाङाव माने फुथुगासिनो दं आरो ना एकदम राजाया जोंहा पासमा जाबाय आरो ना लोगोफोर पासमायाव हाबबाय ओमफ्राय नै फुथुगासिनो दङ राजाया उन्दुलाङाखै आरो ना राजा बोलो स' लोगोफोर नोंथांमोना अननानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिनो फेमिलि ब्लग लाबोनो नाजागोन आङो अननानै गासिबो हेल्प खालामलायबानो जाबाय बेनिफ्राय हजों दङ बिमाया हनै दिनै एसे गिबि खेब आरो ना आं माने सेस्था खालामदों आरो ना नोंथांमोननि सिगाङाव माने खुनु दिन बेफोरबायदि माने फेमिलि ब्लग लाबोफेराखै आङो बेनिफ्राय बाखि नै जानि नङा बेनो आरो ना जेबो गैया नोंथांमोना अननानै सापर्ट खालामबानो जाबाय गोरिबथार आरो ना नै एकदम बायला जिला नैबे जोंनि रुमा आरो ना बेयावहाय आं थायो आरो ना मालाबा हारसिं थायो मालाबा हिन्जावथ' थाखानांगोन नालाय बेनिफ्राय नै मोनसे बेयाव राजा बे बिमादो थायो आरो ना उपाय गैया जेबो गैया नै आलनायाबो माने जेबो गैथारा आरो ना बैसाङाबो जोंना पालें सालें गैया एकदम माने सिम्पोलसो नै टेबोलाबो एकदम आलि मिलि ओमफ्राय नै आलनायाबो माने औवानिसो आरो ना नै एकदम आलाय सिलायथार जेबो गैया बेनिफ्राय नै मोनसेया आंनि आरो ना बेयाव आं थायो बेनिफ्राय देखायनो लागा जेबो गैला आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बे जाबाय आंनि दखान माने फिसासा मा खालामनो आरो उपाय गैया बेखौनो माने टेप टाप फोसाबनानै सोलिगासिनो दङ नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोबा इयुनाव मा होनो आरो ना आब' गेमस्रिमोन बायदि माने थार लानानै गिदिंनो गोसो जायो आरो ना सिमाङाथ' बिराद गिदिरमोन ओइ राजिना आरो सोंबावबाय नै लोगोफोर दिनैनिफ्राय फेमिलि ब्लग लाबोआबा गारखागोन गोसोआव लाखि गारगोन नालाय गारगोन नोङो माखौ लाजिबाय थायो मालाय इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि हिन्जाव आरो मिस्टार दैमुनि हिन्जाव मालाय माबोरै फेमिलि ब्लग लाबोयो नुयो खारलायबाय दै लोगोफोरनो खारलायबाय होनदों ना खारलायबाय गोसोआव लाखि खिन्थु डाइरेक्ट डिभर्स होखागोन आङो जुदि फेमिलि ब्लग लाबोआबा मिथिबाय नोंथांमोना नुलांबाय थागोन 100% गेरेन्टि नोंथांमोनखौ थगायाखै नोंथांमोना नायनोल' नेनानै था जुदि फेमिलि ब्लग नोंथांमोना नुवाबा आं माने हिन्जाव डाइरेक्ट डिभर्स होगोन डिभर्स खालामगोन गारगोन आरो ना थांस'नि जोंहा सनाया उन्दुलांदों आलो गोजोनै थांस'नि जोंहा सनाया
दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौनो एसे धेमालि खालामबाय आरोना फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो नोंथांमोननि सेराव मोजाङै मोजां थायो आरो नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां बिदिनो फेमिलि ब्लग लाबोनो हायो बिदिनो दोङो राजा आरो राजा बिमा आसा खालामनाय थाबाय आरोना नोंथांमोना सापर्ट होलांबाय थागोन होननानै बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोननि सायावनोसै नोंथांमोना अननानै सापर्ट होलांबाय था अननानै आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ना मा होनो राजा नै राजा हेलौ बाय बाय होनदो दे बाय बाय होनदो आखाइ गोलायलै बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय भिडिअ लोगोफोर बयनिसिमबो जोबनायाव लाभ इउ अल थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय